खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। जुबिन गार्गनि अनजालि बिसिया जोबथा समाव लाख रायजो राजाखौ साबायखर बावदों। बिथाङा बुंथिदों दि 100 बोसोर खामानि मावनायनि उनावबो एसेबां अननाय मोननो हाया जाय अननायखौ जुबिन गार्गआ 30 बोसोर खामानि मावनायनि गेजेरावनो आरजिनो हादों। जुबिन गार्ग थांनानै थानाय समाव जेरैबायदि बिथांनो अननाय होनो नांगौमोन बेनिख्रुइ बांसिन रायजो राजाया जुबिन गार्गनो अननायखौ होदोंमोन। जुबिन गार्गआ जेब्लाबो खौसेथि आरो गोजोनखौ लुबैयोमोन। जेरैबायदि दिनैनि सानाव बेखौ मोननो हादों बेबायदि गासै हारि माहारि एसेबां अननाय सन्मान आरो खौसेथिखौ आसामाव आरो माब्ला नुबावगोन बुंनो हाया नाथाय जुबिन गार्गआ दिनै नोंथांमोननि अननायखौ नुनानै गोजोनै थांसिगोन होननानै बुंथियो। लोगोसे जेब्लाबो जुबिन गार्गआ आसामखौ मोजां मोनोमोन बिथाङा अराय सम जोंजोंनो थागोन होननानैबो बुंथिबावो अनजालि बिसिया आरो आसाम सोरखार प्रशासन लोगोसे रायजो राजानिसिम खुलुमनायखौ जासियो जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा सैकिया गार्गआ। नंगौ गमामायैनो जुबिन गार्ग थैनायाव गुबुन हारिनि आरो गुबुन धोरोमनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन जायगानिफ्राय लाख सुबुंफ्रा फैनानै दुखु फोरमायथिफैदों जायखौ बुंनानै फोजोबनो हाया। जुबिन गार्गआ थांनानै थानाय समाव गासैबो हारि माहारि धोरोमनि सुबुंफोरखौ बजबदोंमोन जायनि गोहोमखौ बे साननैसोआव जोङो नुगासिनो दङ। जानाय गैया लोंनाय गैया उन्दुनाय गैया सान्दुं अखा जेराव मोनो बेयावनो थानानै खालि बिखा खामै मेगनावल' मोदै फुगारदों रोजा रायजो राजाया। आंगो जुबिन गार्गखौ दि गमामायैनो खोमानो गोनां जाबाय बेखौ दुखु फोरमायथिदों लाख सुबुंफोरा। बिसायख'थिनि जोबथा समावबो हिंसायारि जाथाय एबसुनि गारिखौ बुफायनाय जाथाय जादों। भैरबकुन्द माजारगाव एलपि स्कुल पलिं स्टेशनाव माखासे जेंना जानायखौ लानानै एबसुनिफ्राय थांदोंमोन। प्रिसाइडिं अफिसारजों रायज्लायबाय थानाय समावनो गंद' गारिया फैनानै एबसुनि गारिखौ बुख्रेबफैदों होननानै फोरमायथियो एबसुनिफ्राय आरो बेखौ बिपिएफनियानो खालामनायनि अजद होयो। जायफोर बे जाथायजों लोब्बा दं बिसोरनि हेंथा एफआइआर होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो एबसुनिफ्राय। चिरांनि थाइखाजरायावबो दालाइसा एबसुनि मावख'आव अन्थाइ खुबैनायनि अजद एबसुनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 10-11 रिंगासो समाव जाखां लोंखां गोजोनै उन्दुबाय थानाय समावनो लामायाव राजखान्थिखौ लानानै माखासे सुबुंफोरा दान्थे बिदान्थे खालामबाय थादोंमोन। बेनि उनावनो एबसु अफिसखौ नोजोर होनानै अन्थाइ खुबैदों होननानै अजद होयो एबसुनिफ्राय। ओजोंहाय रां राननायनि दायाव जायगा हमजानो गोनां जादों इउपिपिएलनि माखासे मावथिफोरा। चिरांनि सुबाइझार बियाबनि सिङाव आरो सनितपुरनि हरिसिंगा बियाबनि सिङाव रां राननायनि दायाव हमजानो गोनां जादों। इउपिपिएल दोलोनि रादाय बिलाइजों लोगोसे खामाव सोनाय 500 रांखौ हमनो हादों। सावरायनो गोनांदि गुबुन बोसोरफोराव बिटिसि बिसायख'थिफोराव जेरैबायदि हिंसायारि जाथायफोर जाबोदोंमोन थिग बेबायदिनो बे खेबावबो बिटिसि बिसायख'थियाव हिंसायारि जाथायफोर जानानै थांबाय। इउपिपिएलनिया बिपिएफनिखौ बिपिएफनिया इउपिपिएलनिखौ एबसुआ बिपिएफनिखौ आरो बिपिएफआ एबसुनिखौ गारि बुफाय बुसि खालामनाय जाथाय जानायजों लोगोसे बिजेपिनि सायाव गाग्लोबनाय आरो बिजेपिनियाबो गाग्लोबनाय बेबायदि जाथाय जानानै थांबाय बे बिटिसि बिसायख'थिखौ लानानै। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भट होनाया फुंनि समनिफ्रायनो जागायजेनबाय। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायजेनबाय बेलासे 4 रिंगासिम थागोन। गासै 5 जिल्लायाव 40 बियाबाव 26,57,937 भटारफोरा भटखौ होगोन। 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि रुजुनायाव बे समाव 11.35% भटार बांदों। 3,359 भट मिरुआव भट होगोन। भट मिरुखौबो देग्लाय बांहोनाय जादों। 6.77% भट मिरुखौ बांहोनाय जादों। 40 बियाबनि मादाव 30 एसटि रिजार्भ 5 नन एसटि आरो 5 अपेन। क'क्राझार जिल्लायाव गासै 2 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बाक्सायाव 6 बियाबनि थाखाय उदालगुरियाव 10 चिराङाव 7 आरो तामुलपुराव 5 गासै 40 बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। फोरमायथिनो गोनांदि चिरांनि काजलगावआव हाबिलदार गपिका चक्रवर्ती मुंनि सासे सुबुङा पलिं डिउटि होनो फैनाय समाव जिउ खोमानो गोनां जादों। हाबिलदार गपिका चक्रवर्ती बिथाङा 55 बोसोर बैसोनिमोन आरो आसाम पुलिसनि 4th बेटालियननिमोन। बिथाङा पलिं डिउटि होनो फैनाय समावनो देहा गाज्रि जानायखौ फोरमायथिदोंमोन। बेनि उनावनो बिथांखौ
काजलगावनि JSP सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बेयावनो बिथाङा जोबथा हां लानो गोनां जादों। मुंदांखा जुबिन गार्गनि गोथै देहाखौ गाबोन अदेबानि 23 सेप्तेम्बराव जोबथा बिदाय होनाय जासिगोन। गुवाहाटी जराबादनि साखाथियाव थानाय दिसां रिजर्टनि साखाथियाव सोरखारनि 10 बिघा हा दं। बे हायावनो जोबथा बिदाय होनाय जासिगोन होननानै फोरमायथिबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा। बिथाङा जुबिन गार्गखौ जोबथा बिदाय होनायखौ लानानै गिबि मन्थ्रि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि दुखु मोननाय सानखौ 23 अक्ट'सिम खालामनाय जासिगोन। दिनैनि सानावबो जुबिन गार्गखौ नायनो हास्थायग्राफोरा भगेश्वर बरुवा कमप्लेक्सआव फैनानै नायफैनो हागोन। जायनाखि जरहाटआव जुबिन गार्गखौ जोबथा बिदाय होनो थाखाय रोजा रोजा जरहाटनि रायजो राजाफ्रा खावलायदोंमोन। बे बेलायावबो जुबिन गार्गनि नखरनिफोरजों सावरायनाय जादों, जेराव जुबिन गार्गनि गोथै देहाखौ जरहाटआव जोबथा बिदाय होयोब्ला नखरनिफ्रा माखासे जेंना दङ बेखौ फोरमायथिदों नखरनिफ्राय होननानै मिथिहोयो गिबि मन्थ्रि बिथाङा। मानोना मांखरसालियाव गोलाव सम 5 बोसोरसिम थांबाय थानो थाखाय जेंना जागोन नखरनिफ्रा। बे समाव जुबिन गार्गनि बिफायाबो 80 बोसोर बैसोनि बांसिन, बेनिखायनो जरहाटआव थांबाय थानो जेंना जागोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गुवाहाटीनिनो खाथि खाला जोबथा बिदाय होनायखौ हास्थायनाय लेखायै जराबादाव जोबथा बिदाय होनाय जागोन आरो बेनिनो हांगारखौबो जरहाटआवबो लानानै थांनाय जागोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। गाबोन फुंनि 8 रिंगायावनो जुबिन गार्गनि गोथै देहाखौ अरायनि थाखाय बिदाय होनो थाखाय सरासनस्रायै नङाब्ला भगेश्वर बरुवा कमप्लेक्सनिफ्राय लांनाय जागोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। जुबिन गार्गनि थैनायनि फोरमान बिलाइयाबो सिंगापुरनिफ्राय सौफैबाय, जेराव दैयाव गबनायनि थाखाय जुबिन गार्गआ थैदों होननानै मुंख'दों। नाथाय बेयो पस्टमर्टेम रिपर्ट नङा। पस्टमर्टेम रिपर्ट फैब्ला गासै जाथाया रोखायै नुजाथिगोन। हरखाब जुबिन गार्ग थैनायखौ लानानै आसामावनो खोमसिनि जोमैया साग्लोबदों आरो जेरैथिंबो दाहानि मोदै। लाख लाख सुबुंफ्रा जुबिन गार्ग थैनायाव जयैनो मेगननि मोदैखौ हुगारदों। नाथाय माखासे सुबुंफोरा जुबिन गार्ग थैनाय समावबो जुबिन गार्गखौ लाजि फोनांदों बा जुबिन गार्गखौ सोंखारिदों। बेदायाव हमजानो गोनां जादों माखासे सुबुंफ्राबो। थिग बेबायदिनो माधब चन्द्र दैमारि मुंनि सासे बर' सेंग्रायाबो हमजानो गोनां जादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावबो माखासे साफा सानै सेंग्राफ्रा हमजानो गोनां जादों। माखासे जायगायाव रायजो राजाफ्रानो पुलिस थानाखौ बेंखनहैदों। बेनि उनाव पुलिस थानानिफ्राय दिहुननानै रायजो राजानि सिगाङाव आखाइ खबजोबनानै निमाहा बिहोदों जुबिन गार्गखौ अपमान खालामनायनि थाखाय बा मान होयिनि थाखाय। ओजोंहाय सासे लाइमोन सेंग्राया जुबिन गार्ग थैनायखौ सहायनो हायैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानैबो लादों। गरेस्वर हारिजराटआव जादों बे दुखुनांथाव जाथाया। 19 बोसोर बैसोनि आकाश डेका मुंनि सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। फोरमायथिनाय बायदिब्ला जुबिन गार्ग थैनायनि उनावनो जोबोद दुखुआव गोग्लैनानै दंमोन आकाश डेकाया। बेनि उनाव जुबिन गार्गनि मेथाइ खोनासंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों 19 बोसोर बैसोनि आकाश डेकाया। बेबायदि आसामाव जुबिन गार्गखौ लानानै मोनसे दोहौ बा थासारि सोमजिगासिनो दङ बे समाव। जुबिन गार्गनि दुखुजों बुंफबनाय नखरनि सोमोन्दैबो दान्दिसे सम मिथिहोनो आखायाव लाबाय। जुबिन गार्गनिया सासे बिनानाव दंमोन, नाथाय दुखुनांथाव थांनाय 2002 मायथाइनि 12 जानुवारियावनो जनकि बरठाकुराबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। 23 बोसोर सिगांनो जुबिन गार्गआ गावनि बिनानाव जनकि बरठाकुरखौ खोमानो गोनां जादोंमोन। बै समाव जनकि बरठाकुरा 18 बोसोर बैसोनिल'मोन। बे समाव बिथाङा मेथाइ रोजाबनायजों लोगोसे असमिया सावथुनफोरावबो फाव खालामोमोन, लोगोसे टिभि श'बो खालामोमोन। लोगोसेनो जुबिन गार्गजोंबो जौसाङाव ज'यैनो प्रग्राम खालामोमोन। थिग बेबायदिनो ज'यै प्रग्राम खालामनो थांनाय समावनो जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों जनकि बरठाकुर बिथाङा। बै समाव जुबिन गार्गआ 29 बोसोर बैसोनिल'मोन। मिथिनाय बायदिब्ला तेजपुरनि साखाथियाव प्रग्राम खालामनो थांबाय थानाय समावनो ट्राकजों सौग्रावलायनाय जाथाय जादों, जायजों जुबिन गार्गनि बिनानाव जनकि बरठाकुर आरो जुबिन गार्गनि आंगो लोगोआ बे जाथायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जाथाय जानायनि उनाव जुबिन गार्गनि मेथाइ रोजाबनायनि जि केरियार, बे केरियारावबो गोबां गोहोम गोग्लैदोंमोन। मिथिनो होनाय बायदिबा जुबिन गार्ग बिनानाव आरो लोगो जयैनो बिथांमोनहा गंसे गारियाव गाखोदोंमोन। नाथाय जाथाय जानायनि एसे सिगांसो जुबिन गार्गआ गारिनिफ्राय ओंखारनानै गुबुन गंसे गारियाव गाखोदोंमोन। बेनि उनावनो जुबिन गार्गनि बिनानाव गाखोनाय गारिया ट्राकजों सौग्रावलायदों, जाय जाथायाव जुबिन गार्गआ गावनि बिनानावजों लोगोसे गावनि आंगो लोगोखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। 52 बोसोर बैसो, जोबोद खम समनि गेजेरावनो जुबिन गार्ग बिथाङाबो जोबथा हां लानो गोनां जाबाय। बे समाव बिफाया हारसिङैनो दङ आरो बे समाव 80 बोसोर बैसोनि बांसिन जाबाय आरो देहानि थासारिया मोजां नङा जुबिन गार्गनि बिफानिया। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।